1996 मायथाइनिफ्रायनो बे उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों आरो बै समनि जि थासारिमोन बे थासारिखौ सोलायनांगौआ जोबोद गोनांमोन मानोना हारिनि गेजेरावनो दाङाबाजि जानानै गोबां खहा जादों आरो बियो दिनै एबसुनि नाजानायाव लासै लासैनो थासारिया सोलायबाय दिनै मोजां थासारियाव फैबाय बे गोथार सानाव आङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मान बावनायखौ आङो बे समाव जासिहरो जोङो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव बेबायदि थासारिया इयुन जाहाथे फैफिना आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर बावो जे कुनु मोनसे थासारियाव बिथांमोना थाद'आखै जे हारियाव गोजोन थासारि लाबोनांगौनि थाखाय हारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथिखौ लाबोनांगौनि थाखाय आरो गाज्रि थासारिफोरखौ अराय समनि थाखाय फोजोबस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा अरायबो खामानि मावबोदों दासिमबो मावगासिनो दङ आरो बेबायदि नाजानायजोंनो हारियाव गोजोन खौसेथिया अराय फैगोन आरो फैबाय थानाय समाव मोनसे जौगासार माहारि दानो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। जों खोनानो मोनदों जे बाथाखौ नैबे फैसा दाबिनायनि मुङाव बा बिदि हमनायखौ जों मिथिदों। आं एक्जेक्टलि मिथिया बाथाखौ मानि थाखाय हमदों इउटुबाव ससियेल मिडियायावसो नुनो मोनदों दा ओंखायनो आंबो दासिम मिथिथ'वा आङो बे बङाइगावआव जिहेतु एसपि फोरनि कनफारेन्स जाबाय थादोंमोन दा बेनिखायनो बिथांमोननियाव जेबो मिथिथ'वाखैमोन आरो मैया जिहेतु जोबनानै थांबाय दिनै आंबो मिथिनो नाजागोन जे बाथाखौ मानि थाखाय हमदों। थै दाननाय होनायबो जेरै दिनै खालामनाय जादों नोंथाङाबो थै दान होबाय बे समाव बै समनि थासारिया जिहेतु जिउ फोजोबनाय थै बोहैनाय बेबायदि थासारिमोन दा बेखौनो दिनै जे जोंनि साननाय हनायफ्रा सोलायदों जोङो निदि गोनां मानसिफोरखौ एबा बेरामिफोरखौ एबा जायनो गोनां बेखौ जों मदद खालामनो हायो बेबायदि मोनसे सिम्बलाइज खालामना सिम्बलिक एबसुआ प्रग्राम लादों आरो बेनिखायनो ब्लाड डनेट खालामदों ब्लाड डनेटखौ जेसेबां खालामनो हायो मानसिनि देहाया मोजां जायो आरो सोरखौबा मदद खालामनो हायो ओंखायनो बयबो हानायमानि ब्लाड डनेट खालामनांगौ एभ्रि 3 मास मोनथामनि उन सासे मोजां देहानि मानसिया ब्लाड डनेट खालामनो हायो आरो नोंथांनि ब्लाडआ जायनिखि जाया ब्लाडआ बियो सोरनियावबा थांनानै सोरनिबा थैया मदद खालामहैयो बिनि जिउखौ फोथांनानै लाखिनायाव दा नंखायनो बेखौ बयखौबो खालामनो थाखाय खावलायो। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।